हेलौ लोगोफोर खुलुमबाय दाथ' नै बिराद माने फुंसो 7था थांगासिनो ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे शुटिं खालामगासिनो शर्ट मुभि लोगोफोर नोंथांमोना नायगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्राय मा होनबावनांगौ जाखो आंथ' भिडिअखौनो लाखाया होमबाबो आङो शुटिं खालामनायाव भिडिअखौ आङो नोंथांमोननो लानानै आं देखायगोन दा मैयाहाय जाखांबाय खावसेयानो जाखांबाय ओमफ्राय दिनैहाय खावसे दंबावो आरो ओमफ्राय दिनै माने फोजोबगोन होननानै बुंदोंबा फोजोबनो नाजानोसै ओमफ्राय थांगासिनो थाब सिखारनांगौ एसे ओमफ्राय आंना सिखारनाया लेट जाबाय लोगोफोर होमबाबो फुङानो दा लोगोफोर नोंथांमोना नायगोन मोजां मोनगोन नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना आंखौ जेब्लायबो अनगोन होननानै आसा खालामबाय ओरैनोथ' नोंथांमोना आंखौ अनखायोखा जेबो बेफोरबायदि माबा खालामाखै नोंथांमोननि अननायजों आंबो आंनि गोसोआबो मोजां मोननानै खालामबाय थालांगोन आरोना जेसेबांखि हायो एसेबां आं खालामबाय थालांगोन दे लोगोफोर नायलांबाय था दे लोगोफोर नै थांगासिनो ओमफ्राय जोंना नै फ्रिद'खौबो लाबोदों नै फ्रिद'खौनो नुहरासै माथो नै फ्रिद'खौनो लाबोदों माथो फ्रिद'आ माबायदि उन्दुखो फ्रिद' नै फ्रिद'आ माने हारसिं न'आव दोनबोबावनो गथ'खौबो लाबोफाबाय ओमफ्राय दाख्लै लोमजादोंमोन इयो ओमफ्राय बै माबानाव बियानैनाव दोनहैदों ओमफ्राय बियानैना एगजाम दङ नालाय ओमफ्राय एगजाम जोबग्रोथोंसै होनना बुंबाय बिमाया बेखौनो लाबोफाबाय नै फ्रिद' हेन्डसेक हेन्डसेक माने हेन्डसेक लायाखै इयो हेन्डसेक हरद' हेन्डसेक मादों उन्दुनो ओंखारदों जा उन्दुनो ओंखारदों लोगोफोर थांगासिनो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था दे आं देखायलांगोन आं मा शर्ट मुभि नोबो खिन्थादों शुटिंआ जाहैबाय शर्ट मुभिसो मिउजिक भिडिअ एलबाम नङा लोगोफोर शर्ट मुभि आङो एलबामखौथ' खालामखाबाय ओमफ्राय एलबामखौबो खालामबाय थागोन ओमफ्राय एबारहाय शर्ट मुभि फार्स्ट टाइम लोगोफोर माबायदि जायोथाय मिथिला एक्टिंफ्राबो बारा जालाङा बाराबो रोंलायलाङा नालाय दासो जा स्टार्टिं होमबाबो गाव जेसेबां रोङो बेखौ नाजाबाय थानोसै ना लोगोफोर फाइनालि नै आगै ना ओमफ्राय नों मा बेमार जादों ओमफ्रायो आब'हा नार्स औ आं नार्स ओमफ्राय नों मा बेमार जादों बेमारखौनो मिथिया बेमार गैयि पेसेन्टसो इयो मोनथियोना ओमफ्राय स' नै जोंना बिदि नार्सिंआव जालायलायनायनि नोंथांमोननो जों देखायलांबाय थागोन ओमफ्राय स' फाइनालि आगै मनिसाखौ दिनै आं फार्स्ट टाइम लोगो मोननाय नोंबो आंखौ दिनै फार्स्ट टाइमानो आब' ओरैनो नुलायलायबाय थाखायो जोंना होमबाबो मबाइलफोराव नुलायलायनाय मबाइलफ्राव माने लाइक खालामलायो आंथ' नोंखौ लाइक खालामखादों खोमा नोंसो आंखौ खालामबायाखै आंबो फेसबुकाव नुयोथ' नोंखौ नुबाय थायो बे जेबो नङा जोंथ' दायो दिनै लोगो मोनलायबाय ओमफ्राय मोनसे शर्ट मुभि फैगासिनो दङ नोंनि चेनेलावनो होगोन आंनि चेनेलाव माबा पि बरगयारि प्रडाक्सन बेयावहाय मोनसे शर्ट मुभि नुनो थांगासिनो दङ टाइटेलखौ दा आंनाव खिन्थाखांसिगोन ना खिन्थाखांबायथाय खिन्थायाखै टाइटेलखौ बे फैगासिनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय नै आब'आ नार्स जालायलायनाय ओमफ्राय दा सेरफांगुरि मडेल हस्पिटालावहाय जोंना शर्टआ जागोन दा स्टार्टिंआवनो थ' बिनानावाबो सासे हौवाखौनो गोसोथोयो आंनि गोसोथोनायखौ बिदि सानैबो सासेखौनो गोसोथोयो नायलांबाय था नायलांबाय थाबानो जाबाय
नार्स हिन्जाव नार्स सोरबाफोर जुदि लोमजादोंबा आं फाहामगोन दुब्ला फोथैयो नंगौ होमबा बेखौ लानोसै आइनाखौ लाबोदो मानि उल्था बिलाय ओमफ्राय नोङो आखाइखौ सोबाबा बेयावसो होनांगौ दा ओरै खालामनाय लोगो थां थाव होयो बिदि थांबायना बिदि आरोखि ए नोंना ओरै सोबाबा ओरै सायो नोंना हाबला होनो ओरै जों नायदो बस र' हाबला होननानै नै ओरै खनसेया नै नैबेनिफ्राय आदसा ओरै नैबेनिफ्राय मा जादों बे नोंना मानसिफोरनि सिगाङाव आंखौ बेबायदि असनमान खालामनो फौजिलाया गियान गैया नोंहा lupa nih sama kan Action. Gì? Mà lại ra mày chứ? Gì bộ dung ghê mà? Hà bấy con sống là làm cái gì? Gì mà lại thằng gì? Anh hà bấy không làm một cái xuống cả đâu mày? Anh cũng làm. À bên này sao? Ép chút đi. Nó đi ra không cả rồi. Cái này đó. Anh cứ làm đấy, cái này đó. Anh đấy. Nani nih? Ambil sepeda. Arah gulu mau pakai. Dari deh. Action. Mana? Ambil sepeda. Ambil sepeda. Arah gulu mau pakai. Pas. Action. Ambil gulu mau aku tuh. Angkut tuh aja dong. Saya gitu. ayah Nonsense. Saya kabar ni Shem. Mana? Sher grill senang je bintang. Letak ni. Oh, lock it. Jadi. Angkat tu action. Angkat tu. Angkat tu kau ini. Yang tu habis aku lagu kumai dah. Orang jenis ni fly. Habis aku lagu kumbawa. Lagu set tinam pun dikenal. Habis ni show. Habis dah yang ang ni show. Nonsense. Nonsense. Saya kabar ni Shem. Hello guys, नै जोंना फाइनालि शुटिंआ जोब्बाय ना आगैमोनिसा थ' मोजां थांबाय मोजाङै मोजां थांबाय औ ओमफ्राय नायनो नेबाय थाबानो जाबायल' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो माबायदि मानेखि माबायदि जाखो आंथ' फार्स्ट टाइम ना आगैयाथ' बानायबाय थाखायो थ' आंथ' मिथिया नोंसोरसो मिथिसिगौसै थ' होमबा जों ओंखाम जाहैनोसै ना आगै ओंखाम उखैबाय सानसेनो